लामा बानायनायाव हाखर खोनो हाजावगासिनो दं। हाखरा गिरु बारु गोथौखा, दा नुगोन दसे उनाव। गाज्रिजों जाहैबाय नै हाखरखौ आं खोनो हास्लाबासै, मानोना आंबो ट्रेक्ट'र सालायो नालाय होस्लाबनो हायासै आरो। ओरैबायदि गोथौमोन बेयाव हाखरा, दा थाबथालाबायनो हागौ आरोखि बेयाव दै बारा हरबायथाय। नै ट्रेक्ट'रा थाबथाना थाजेनबायानो गंनैबो, नैबे गोजा गंसे। नै बेलाय बेबो गंसे थाबथागासिनो दं, साखा जावलुगासिनो दं। आरो नै बेबो थाबथादों, बोलो होदों हनै। नै बेबो हासो जावख्लायनांबाय, दावखोनो हालिया नालाय साखायानो दोनानै दं नै। उफाय गैया, बिदि खालामाबानो बेबो नारथ'नानै दं नै। नुबायना साखाया माबायदि गोथौ हाबनानै दं। बोनाय नायदोंमोन दहाय, हायाखै। लामायानो ओरैबायदि गुसेबखा, बेयावनो बेक खालामनांगौ जायो। ओरैबो हाखर ओरैबो हाखरखा, हाखराव दोखांखायो मोजां हरनाबाथाय। बेक खालामगासिनो दं बिथाङा नै खस्थ'यै। माबायदि खस्थ', लामा गुसेबल'खा, ओरैबो दहला ओरैबो दहला। आरो नायदो माइआबो ओरैबो दं ओरैबो दं, उफाय गैयाबानो बेक खालामनांगौ जायो। बेक खालामनायाव फिदिंनायाव जायैयाव हनै थाबथाबावला बे गंसे सेसखा। दिनै एकदमबारे बे थाबथानायल'खा। दिनानो गाज्रिमोन नामाथाय दिनै, थाबथाखायोल'। JCB जोंसो नारखोनांसै नै, नायदो। बिदिनो थाबथायै नारखोनानै बे खिबुनि दालाइया सेस गाज्रि जाजोबखायो। JCB जों एफा नारनाय नङा। थाबथानानै थाबाय, उफाय गैया ललारजोंसो बोखोनांसिगोन नै। नायदो माबायदि बोखोयो, होबाय इयुं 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 जोबोद इन्टारेस्ट।